खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बिटिसिनि दैज्लां बोथोरनि रां बावजा बाजेट जथुम्माया मैयानिफ्राय जागायबाय। क'क्राझार सोहोरनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि एसेम्ब्लियाव मैयानिफ्राय जागायो बिटिसिनि रां बावजा जथुम्माया। मैया फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर'नि मासि सामलायनायाव साननैनि हाबाफारिजों जागायो बिटिसिनि रां बावजा बाजेट जथुम्माया। 18 आरो 19 जुन खालाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय रां बावजा बाजेट जथुम्मानि गिबि सानाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे बेरेखा दोलोनि एमसिएलएफोराबो बाहागो लायो। नाथाय बे दैज्लां बोथोरनि रां बावजा जथुम्मायाव बिटिसिनि बारग' गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा सिगांनि बादिनो बाहागो लायाखिसै होननानै मिन्थिना मोन्दों। बे बारनि बाजेटआव बिटिसि सोरखारा बिटिसिनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय गासै 803 कौटि रां बाजेट लादों होननानै मिन्थिना मोन्दों। गुबुन फारसेथिं बिटिसिनि रां बावजा जथुम्मा सोलिफुबाय थानाय समावनो बिटिएफ दोलोनि गागि दैदेनगिरि आरो आसामनि बारग' हाग्रा बिफाननि मन्थ्रि मानगोनां प्रमिला रानी ब्रह्मआ खुद्रिसारनाय हाबाफारि लानानै बिटिसि नेहाथारिख'नि दरखं मोखाङाव धर्ना होदों आरो नेहाथारिख' सिङाव हाबलांनानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनो गोसोखांलाय होनो नाजादोंमोन। नाथाय बे खुद्रिसारनायनि थासारिखौ बांनायनिफ्राय होबथानो लोगोसे बिटिसि नेहाथारिख'आव हाबहैनायखौ होबथानो थाखाय गोख्रोङै बेंथेनानै लायो पुलिस बिफाना। बिथांजोआ राइजोफोरखौ लानानै खुद्रिसारदों मानोना क'क्राझार सोहोराव थानाय रुपनाथ ब्रह्म गोसोखां राइजोआरि देहा फाहामसालिखौ राइजो सोरखारा क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालजों सरजाबनो थाखाय थांखि लादों। बेनिखायनो बेनि हेंथा खालामनो थाखायनो गोबां राइजो राजाफोरा सिगांनि समनिफ्रायनो गोबां खुद्रिसारनाय हाबाफारिफोर लाबोबाय थादों। दा साननैसो ससियेल मिडियाफोराव गोबां भाइराल जाबाय थानाय बर' सुंद' सावथुनाव फाव खालामग्रा अनिल, सुवर्ण, दैदेन, दिलीप बिसोरनि दावराव जानायखौ नुनो मोनगासिनो दङ। दा बिनिनो बर' शर्ट मुभि एबा बर' सुंद' सावथुनफोराव फाव खालामग्रा दैदेन औवारिखौ पुलिसा हमबाय। थारैनो पक्स' आयेननि सिङाव दैदेन औवारिखौ पुलिसा हमदों। फेस्ला फावखुंगुर दैदेन औवारिखौ पुलिसा हमनानै क'क्राझार कर्टआव थिसननाय जादों। जायनि थाखायनो थांनाय माखासे सान सिगांसो सासे 13 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय दायाव दिलीप नार्जारिखौ पुलिसा हमखांबाय आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय दैदेन औवारिखौबो पुलिसा हमनानै मैया कर्टआव थिसननाय जाबाय। मख'जाथावदि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव बर' सुंद' सावथुननि 4 फावगिरिफोर फारियै अनिल कुमार नार्जारी, सुवर्ण बसुमतारी, दैदेन औवारी आरो दिलीप नार्जारीनि हेंथायै पक्स' आयेननि दारै केसखौ थिसननाय जादों। हिनजावसानि नखरनिफ्राय अजद दैखांनायाव बिसोर 4 फावगिरिफोरनि गेजेराव दिलीप नार्जारी आरो दैदेन औवारिखौ हमनो हादों पुलिस बिफाना। नाथाय खौरां बिजोंफोराव मिन्थिना मोननाय बादिब्ला बे जाथायावनो लोब्बा थानाय अनिल कुमार नार्जारी आरो सुवर्ण बसुमतारीया गुबुन जायगायाव खारखोमानानै दङ। मिथिबावनो हानाय बादिब्ला बिसोर सानैखौबो पुलिसा दासान्दि नायगिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ। गुबुन फारसेथिंजाय थांनाय 2019 मायथाइनि 10 अक्ट'बर खालारखालि सासे उन्दै हिनजावसाखौ देहायारि सोमोन्दो लाखिनानै जिनाहारि खालामनायनि दायाव क'क्राझार जिल्लानि बग्रिबारि पुलिस थानायाव आसाम पुलिस बेटेलियन साख्रि मावबाय थानाय बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि बनजित दासनि हेंथायै दिखांनाय गसर नं 126/19 खौ बिथा खालामनानै फोनांजानाय दाय स्पेसियेल केस नं 21/20 US 363 IPC ROBW सेक्सन 4 अफ पक्स' एक्टनि दारै क'क्राझार बिजिरसालियाव बनजित दासखौ 20 बोसोरनि थाखाय जोबथेसालियाव साजा फोसावनानै होयो। क'क्राझार बिजिरसालिनि स्पेसियेल जाजनि बिजिरनायाव मैया पक्स' आयेननि दारै
आसाम पुलिसनि बेटेलियान बनजित दासखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसेनो 10,000 जुरिमाना आरो 2 दान साजा फोसावनानै होनाय जाबावदों। महाराष्ट्रनि राजथावनि मुम्बाइआव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिखांदों। सुबुंफोर थांलाय फैलाय खालामनाय लामा गेजेरावनो सासे सेंग्राया गावनि मोजां मोननाय सासे सिख्लाखौ गंसे रडजों बुयै बुयै बुथारदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो 20 बोसोरनि आरती आरो 25 बोसोर बैसोनि रहित यादेव बिसोर सानैया मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव दंमोन। नाथाय साननैसो सिगां आरतीया रहित यादेवखौ ब्रेकआप खालामदोंमोन, जायनि थाखाय रहित यादेवआ आरतीखौ सोरजोंबा सोमोन्दोआव दं होननानै सन्देह खालामना रागा जोंखांनानै गंसे रडजों लामा गेजेरावनो खर'आव बुयै बुयै बुनानै बुथारो। बे गासैबो जाथाया मुम्बाइ नोगोरनि साखाथियाव थानाय वासाइ होननाय जायगायाव मैया फुंबिलिनि 8:30 रिंगासोआव जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बे जाथाय जानाय समाव साखाथियाव गोबां सुबुंफोर दंमोन, नाथाय रावबो हिन्जावसाखौ रैखाथि खालामनो थाखाय आवगायबोआखैमोन। दा मुम्बाइ पुलिस बिफाना दायनिगिरि रहित यादेवखौ हमनानै जोबथेसालियाव लांबाय होननानै मिन्थिना मोन्दों। मोनसे बाखनायजाथाव हाबा। बिटिआरनि सीएम प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सोरखारा माखासे खामानिफोराव गोख्रों नोजोर होनायखौ जों नुनो मोन्दों। रायजोफोरनि जौगानायनि खामानि मावनायजों लोगोसेनो सोलोंथाइनि बेलायावबो गोख्रों खामानि मावदों बिटिआर सोरखारा। दा बेबायदिनो गेलेमु बिथिङावबो जौगानायखौ हास्थायनानै गोबां बायदि बायदि खाबु होदों बिटिआर सोरखारा। बे खेबावबो बिटिआरनि 4 जिल्लानि गेलेमु बिफाननि डिएसअ आरो सिएचडि नो गारि राननानै होदों बिटिआर सोरखारा। थारैनो 4 जिल्लानि 4 डिएसअफोरनो 2 गोदान महिन्द्र बलेर' आरो सिएचडि नो गंसे गोदान बलेर' निय' राननानै होदों। बे गारि राननानै होनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनजों लोगोसेनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथांमोनाबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। जों गावनि जोनोमगिरि बिमाखौ बयबो इसोरजों समान होननानै साननानै लायो आरो बिमायाबो फिसाफोरनि थाखाय एखुथायै अननाय होनो हानाय जायो। दा बेबादि समाव बिमाया हरखाबै माबाफोर जायोब्ला जों गोबां दुखु मोनो नङासै? बेबादिनो मोनसे दुखुनि खौरां, अनजाथाव सासे बर' बिमाया गोमानानै दङ। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय 11 मे खालारनिफ्रायनो गोमानानै दं सम्बारी बसुमतारी मुंनि 40 बोसोर बैसोनि सासे बर' आइजोआ। क'क्राझार बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय लखिमपुर गामिनि अमृत बसुमतारीनि अनजालि बिसि सम्बारी बसुमतारीया थांनाय 11 मे खालाराव कालिगावआव हाथाय जानो थांनायनिफ्रायनो दासिमबो न' फारसे फैफिनाखिसै। मिथिनो हानाय बादिब्ला गोमानाय आइजो सम्बारी बसुमतारीहा 3 फिसाज्ला, 1 फिसाजो आरो 2 बिहामजो लोगोसे 1 फिसौज्ला दं। दा नखरनि गासैबो सोद्रोमाफोरा गोमानाय सम्बारी बसुमतारीखौ नागिरब्लाबो मोनैलाय गोबां जिंगायाव दङ। बेनिखायनो सावगारियाव नुनाय बर' बिमाखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला अननानै 7635919144 एबा 9678145270 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों नखरनि आंगोफोरा। गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। दा साननैसो माब्लाबा ट्रेननि जाब्रबथाय आरो माब्लाबा राजालामाफोराव गिख्रंथाव जाब्रबथाय जानाय जाथायफोरखौ जों नुनो मोनगासिनो दङ। नाथाय बे खेबाव ट्रेननि जाब्रबथाय नङा। बे बाराव सरासनस्रा सुबुंफोरा जाब्रबथाय जायाखै। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे जाब्रबथायाव गासै 5 अख्रां सान्थ्रिनि जवानफोरजों लोगोसेनो लेफ्टिनेन्ट कर्नेलआबो गोब्राबथार जोखोम जादों आरो बे जाब्रबथाया सनितपुर जिल्लानि आसाम-अरुनाचल सीमायाव नुजाथिदों। जाब्रबथायाव गोब्राबै जोखोम जानाय जवानफोरनि मुंफोरा फारियै जितुदेव शर्मा, निशान्त सिंह, विकास कुमार, विशाल कुमार केरी आरो लेफ्टिनेन्ट कर्नेल उदितासु केरी।
जाथायनि फारसे मिथिबावनो हानाय बादिब्ला शनितपुर जिल्लानि सिङाव थानाय भालुकपुं आइटिबिपि केम्पनि वालाव हरखाबै सौग्रावफैयो अख्रां सान्थ्रिफोर गाखोनाय AS-12AH 4211 नाम्बारनि गंसे स्कर्पिय' गारिया। रिपर्टनि बादिब्ला बिथांमोना अरुणाचल प्रदेशनिफ्राय बालिपारा फारसे फैबाय थादोंमोन आरो बे समावनो बे जाथायाबो जानो मोनदों। दा बिसोर साबा अख्रां जाहाजनि जवानफोरा गोब्राबै जोखोम जानायलाय तेजपुर हस्पिटालाव थिसननाय जाबाय होननानै मोनथिना मोनदों। आसामाव दासान्दि थाद'नाय गैयै बांद्राय अखा हानायनि जाहोनाव जायगा लाना जायगा गुबुन गुबुन ओनसोलफोराव दैबाना जानायजों न' बां खहा जादों। लोगोसे बिफां लाइफांफोरा हा गिसि खानानै गुबुदों आरो जिब जुनार बायदि बायदिफोरा गोबां खैफोदाव गोग्लैनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। बेबादिनो थाद'नाय गैयै रोजा अखा हानायनि जाहोनाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां दैबाना लोमसावनानै सा 1,05,780 सुबुंफोरा खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। दैबानाजों करिमगन्जआव सा 95,315 सुबुंफोरनियाव आरो नगाव जिल्लायाव 4,982 सुबुंफोरनाव आरो धेमाजियाव सा 3,621 आरो बरपेटायाव 1,109 सुबुंफोरा दैबानाजों हालाय हाफाय जानो गोनां जादों। बे दैबाना लोमसावनाया तामुलपुर, लखिमपुर, करिमगन्ज, बङाइगाव, दरं, उदालगुरि, बजाइ, चिरां, बरपेटा, नलबारि जिल्लाफोराव गोबां गोहोम खोख्लैदों आरो लोगोसेनो गवालपारा जिल्लानि 21 रेभिनिउ सार्कलनि 6,309 गामिफोराव दैबाना जादों। गुबुन फारसेथिंजाय आसाम स्टेट डिजेस्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ फोरमायनाय बादिब्ला कपिली दैमायावबो खैफोदनि सिन होनायनिफ्राय गोजौसिनाव दै बोहैनायनि जाहोनाव 1,005.7 हेक्टर आबाद मावग्रा हाफोरा जोबोद गाज्रि थासारियाव दङ होननानै मिन्थिना मोनदों आरो गासै सा 3,168 सुबुंफोरा बोरि हा नागिरनानै रिलिफ केम्प एबा राहाबादायाव थाहैनो गोनां जादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।